हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय ओमफ्राय दिनै भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोसेनो आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोखाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अब्लासो बुजिगोन थुदो बिदिब्ला ओमफ्राय लोगोफोर हा र' गाननोबो रोंलायलाङाखै आङो एड्रेस नङाथ' इया सेक्सन जाबायना माथो मुसुगुरबो नुलायलाङा ओमफ्राय लोगोफोर नै आंखौ बोरै नुदों नोंथांमोना एसे कमेन्ट्सआव फोरमायहर आरोना ओमफ्राय आंखौ गाननो गोसो गैयामोन ओमफ्राय आं ओरैबायदि मोनसे माइन्ड लानानै थांदो मैया कलेजनिफ्राय एग्जाम जोबखांना बाजाराव आङो ससमा बायथारगोन आङो होननानै टारगेट लानानै थांदो ओमफ्राय लोगोफोराबो बासिनानै होबाय आंखौ एसे निबिथां माथां इखौसो बासिना हरदो आरोना इ ससमाखौ गाननायनि रिजनानो जादों माने लोगोफोर सासे माबा हेटार्सआ बुंहरदो आरोना आंखौ गावखौनो गाव ससमा गाननानै आं जे ससमा गाननानै खोथिया फुदोंमोन ना लोगोफोर बेखौ होनहरदो आरो गावखौनो गाव एक्ट्रेस बायदि मोनलायदो नामा नोङो ससमा गाननानै ओरैनो बुंदो आं दा एक्ट्रेस बायदिखौनोथ' मोनदो बोरै नुदो आंखौ एक्ट्रेस बायदि मोनखागोन ओमफ्राय ना ससमाखौ एक्ट्रेसफोराल' गाननो मोननाय बबा लिरनाय दं नामा बबा लिरनाय दं नामालै हो बबा लिरनाय दं नामा बे नायनांगोन मोनसे बबा लिरनाय दं नायनांगोनथ' आरो ओमफ्राय ससमाखौ बयबो गाननो मोनो सोरबा मेगन हामा जानायनि थाखायबो गानो ओमफ्राय सोरबा इदिनो फेसनावबो गानो ओमफ्राय दा आं फेसनावसो गाननाय जासिगोन जेनेबा आङो खोथिया फुनायावथ' रावबो ससमा गाननानै फुवा ओमफ्राय आं जास्ट नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखायसो ससमाखौ गाननाय जादों ओमफ्राय जायफोरा आंखौ मेगन सादों बेथ' आंखौ बुंहरखागोन अभियासलि आदार बायनो लांबावबायसो नांगौबा लांफै ओमफ्राय लोगोफोर दा जोङो बागमारानि बृन्दावन हटेलाव थांगासिनो केक लायनो ओमफ्राय केकखौ मानि थाखाय लायनो थांदों नोंथांमोना जाय नोंथांमोना गोसो होनानै नायदों बिथांमोना मिथिखाबाय जानांगौ ओमफ्राय नोंथांमोना आंजों लोगोसे थुफाबाय थादो जाबाय सुबाय नोंलाय बोरमायानोथ' गथ दंना गैया सिथा माबाय गारिया आंखौ माइ गायबाबो गोसोम नुलायाखैना देलायबानो गुफुर जायो बोराय मेकआप फोनबानो गुफुर जायो हेलमेट अबाव गारिखौ नोंखौ हरावसो आसुगोन आं मा सानदोंलाय आङो लोगोफोरा गारिखौ जि हासुनो होबाय थायो ओमफ्राय लाबोफिनबाय थायो हरावसो मोनगोन खेमसिदा आसुगोन आं आइ दलङा लोगोफोरनि जि खस्थ' मा दलंयो मा गामि दलङानो जायाखै नै लोगोफोर गोदान बानायगासिनो आयु आं गिसोगारो नायखाया आङो आं दलंखौ बासायबोबाय आं बिदि माबा औवानि दलङाव थाबायनो हाया बेदनो बयबो गिखायो आं दा जोङो बृन्दावन बेकारि एन्ड रेस्टुरेन्टआव हाबफैबाय दा बेयाव जोङो मोनसे सेलिब्रेसन खालामनो थाखाय बेसेबांबा गोजान लामा थांनानैब्लाबो बे रेस्टुरेन्टआव थांदों केक लायनो थाखाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो लाबाय नै लोगोफोर न' लोगो मोनसिगोन दा इयाव भिडिअ खालामबाय थानो हाला एसे माने खस्थ' जाबाय आङो नङाबा इयो एसे गाज्रि जालांगोन ना लोगोफोर थ' थांनोसै हासबेन्डजों आंदो ओमफ्राय ना दा जोङो बागमारानिफ्राय न'आव मोनफैबाय ओमफ्राय केक लायनो थांदोंमोन नालाय ओमफ्राय ना दा जोङो 20K नि एसे सेलिब्रेसन खालामनो नागिरदो दा रावखौबो लिंहरनो हायासै ओमफ्राय ना जोंहा साब्रैल'खा ओमफ्राय हासबेन्ड ओमफ्राय जोंहा आइ ओमफ्राय जों साथामजोंनो एसे सेलिब्रेसन खालामनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो
biराद excited आरोना हानो थाखाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायबाय दिनैयो 20k साबस्क्राइबार खालामना होनायनि थाखाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों आङो खुलुमनाय जासिहरबाय ओमफ्राय ना दा जोंहा फेमिलि बाबायाबो गैया खामानि मावनो थांदो ओमफ्राय दा जोङो साथामजोंनो एसे सेलिब्रेशन खालामनोसै केक हानानै थ नोंथांमोना नायलांबाय थादो हानजे Ya, congratulations. En महिलारिखौ congratulations. आं बेखौ हानो लुबैबाय Saya nih biasa. Hah? Biasa. No please fैबाय जोजोब्बाय सां Sao mẹ chọn thật lại लोगोफोर नोंथांमोननोबो एसे नोंथांमोननि अननायावनो दा 20k साबस्क्राइबार मोननो हाबाय ओमफ्राय आंखौ इदि हालोद खालामजोब्बाय हासबेन्डआ थेंक इउ स' माच आरोना आंखौ एसेबां अननायनि थाखाय जेनेबा सेनिफ्रायनो आं दिनै 20,000 साबस्क्राइबार आंनि इउटुब फेमिलि जाबाय बिनिखायनो आं जोबोद खुसि आरोना बिदिनो आंखौ अनलांबाय थागोन आरो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो मिजिंथिबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बिखुनजो आइखौ नायनो होनना होनबाय थायोमोन ना लोगोफोर नै जोंहा आइया हाय होनो हाय खुलुमबाय रायजोफोर एन महिलारि नायगिरि नोंथांमोन एन महिलारि नायगिरि नोंथांमोन एन महिलारिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मोजाङै मोजां जौगाहोबाय था बिदिनो दे बिदिबा नायलांबाय जेबो बुंनो रोङा गोदान नालाय गोदान नालाय लाजियो बिदिनो आंबो लाजियोमोन ओमफ्राय दासो एसे जौगाहोदो एन महिलारिनि माबाखौ चेनेलखौ रायजोफोर जोंहा मोजाङै मोजां जाहाथे थांना थायो चेनेला दे होमबा नै हासबेन्डआबो एसे बुंना हो दे एन महिलारि नायगिरि नोंथांमोन जोंनि चेनेलखौ एन महिलारिखौ जानुवारि लागै जुदि 50k खालामनानै होनो हायो होमबाना नोंसोर धामाका पार्टि बानायो ओरैनो सिम्पल फेमिलि हिसाबै फिसा हिसाबै फार्स्ट 20k दा जोंहा सेकेन्ड टाइमाव डेन्जार बानायनोसै दा जोंहा एसे एक्सपिरियेन्सबो गैया इदि जेनेबा इउटुबनि बागै ओमफ्राय दा जोङो फिसानिफ्रायसो गेदेर जायो नालाय दा जोङो बिदिनो लासै लासै एसे बानायलांबाय थानोसै नोंथांमोनाबो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय दा नायलांबाय थादो भिडिअखौ दा आङो सेलिब्रेशन खालामखांनायनि उनाव आंनि जोनोमगिरि न'आव फैदों आरोना लोगोफोर आंहा फिसा फिसा बियानै गालांनायफोर दङ बिसोरनोनो दा आङो केक आरो मेथाइखौ लानानै फैदों Hello guys Aube Hello guys Shan Hello guys Suna Hello guys Nei Suna Dini 20k ni party cake dong cake dong Suna cake dong Hello guys Dinai partiin guys men दा जोङो नै न'आव लाना फैदो जोंहा नै सुटकु माखा दङ नै जोंहा बिसोरनो दा लाबोगोन बिसोर बेसेबा आखासि जाबाय बिनि थाखायनो केकखौ खावसे लाना फैनाय जादों ओमफ्राय नै वावन मा खावसे इखौ जाया इयो no जाया इयो गोथाव मोना इयो गोथाव मोना नाय जानाय दे सना
Halo guys, Yamin. Yamin. Yami. Oh. Masa 20k nanti. Thank you an. Thank you. Thank you. Mana? Thank you an. Ini. Thank you. Nah. Thank you Nini. Thank you an sana. Thank you an. Thank you. Oh, thank you. Yami, demo sadat. Masa này ada sih mau? Sih mau masa này? Sih mau apa? Oh, sih mau đi chơi không? Cái tàu chứ nào? Udah nih cung vậy. Jangan ya. Lagi dah. Lagi nữa. Jangan Nini. Jangan ya, deh. दा नै आदायाबो दुब्लिनिफ्राय खामानि मावनानै दासो मोनफैबाय Congrats 20k subscriberनि थाखाय बिदिनो जौगालांबाय थाथों आरो लोगोफोरा गासिबो माने शेयार आरो साबस्क्राइब खालामलाय आरो इयुनावबो जाहाथे थाबनो 30k 40k बिदिनो आरो प्लेटफर्मखौ मोननो थाखाय 100k खालामना हो गासिबो हाय लोगोफोर दा जाखांनानै जानाया फोथाराव थांदो दै फोथाराव थांनानै एसे बाजै मोनो गल्ला दैखौ नाफैनि ओमफ्राय केक बाखाखौ फिसाला बाखायानो जाजोब्बाय दा बाजैयाथ' केक जाखाया ओमफ्राय आब' एसे लुगैसिगोन ओमफ्राय गामिनि बाहागि जानाय बाजै मोनाबो थिग लुगैसिगोन केकखौ नै लोगोफोर इसोरो दा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दा आङो इसोरनि जेबो लाबनो मोनासै फोथाराव आखासेनो गल्लाखौनो टस टस लाबाय आङो जादो दे नोंसोरो रानलायनानै जाबदो सानै सिगां दे हेपि बार्थडे दे हेपि बार्थडे En Mohilari. Mohilari ni subscribe. Boleh ada lah. Ibu mencor. Loh, kah? Kunci. Question lah, question. Dekha. Arwah manu. 20 subscribe ini jangan niru En Mohilari ni. 20 subscribe ini sahabat. 20 subscribe. Bisa jajan ini. Subscribe. Subscribe jajan ini. Rintaran. Congratulations En Mohilari. Kolla jabai ini. Niru asis ke Congratulations Pinanau 20k subscribe jajan ini. Kolla jabai. Thank you. Deh, dia nak kesentuh dia nang geder, sahabat yang isi party sih nengsennya. Bener, neng apa mana ya? Kesenai mende, gula sana lagi, orange ni gula sana lagi. Kesenai mende. Numpang dengan garam. Baidok kini kau paisi, hai? Mita. Logoफोर रेमबो ओंखारलायदों अखा हानानै सान्दुं दुंना होनानै वाव रुवानि माखा ओइ रेमबोआ साइख्लं नोङा दा हिनजावफोरजों हौवाफोरजों एसे बादायलायदों गायनायाव लोगोफोर दे जाय हालायो इसोर बिगासे नामा दब्लायसे बादायलायदो नै लोगोफोर बयसफोरदो गार्लसफोरदो एसे पिएस बाय गसंबाय थायो इदि माखौथ' गसंबाय दं रोंदोसं
रोंलाय सं गायनो अ इदिनो दे गायबाय था सं बबान दुमले राव बोरैबा दोनासो गायो बिदिसो बांसिन माबागोन फिथाइया बांसिन थायगोनलाय जिबनाव खेबसे गायफेरदों नै लोगोफोर नै जोंहा आदायाबो माइ गायबाय ओमफ्राय नै हासबेन्डआबो गायगासिनो रोंगानोसै आं माथो एसे जादोआनो बुलि बारियाव अख्रां नायदावनाय माइ गायनाय होनलाय दे मा मालिकालाय गसंबाय दं नै लोगोफोर मालिका एसे गायबायानो माइ गायगासिनो जोंहा हासिगोनानो बै बिजौनिफ्राय गायै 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 नै गुदि बैयालासे हाथारसिगोन माइ गायनाय बोथोराव माइ गायनायनि भिडिअ लाबाबा उपाय गैया ओमफ्राय आं गाया दिनि या मा नि कार्टन नांलाबोनायखौ बोरै सोलाबाय नि मा जायगा कार्टन नांलाबना फैदो नै फैसायाव गरम जानानै एसे आवलियां आवलियां जादों बेखौ सोलागासिनो नो सोलाबाव ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो आयो रे मा मोनथाममोन लाबदो माया जागोन इखोलाय सें से नै आयो रे मा लाबो होमबा लाबो लाबो इयाव लाबो इयाव लाबो इयाव लाबो Dạ. थेंक इउ सो माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरोबाव 20K साबस्क्राइबार खालामना होनायनि थाखायबो गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय।